गारबोनाय बै समखौ दिनै गोसोखांदों फारि फारि। मानिबा जाहोनाव नागारलांखो आंनि रुसिया आंखौ। गोसोआ दिनै गाबखांदों मानोबा बै समनि जोंनि मोजां मोनलायनाय, खर'आव दांना समाय लानायफोरखौ। नाथाय दिनै मा गोरोन्थिनि थाखाय जोंनि मोजां मोननाय अनलायनायनि बान्दोआ थबस्र'' बुजिनानै मोनासै आं मा जाहोननि थाखाय नागारलांखो। नों आंखौ सना, नोंखौ आं बे जोनोम मोनसेयाव हास्थायबाबो मोनमारासै सना। होनांबाय नों आंनो गोबां दुखु। मानोथो फैयामोन नों आंनि जिउआव दान्दिसेनि थाखाय। नों दा जोबोर गोजोनै दं जानांगौ। आंनि गोरबोआव हां माथा होबाय नों सना। सानाखैमोन आं नों आंखौ बिदि खालामलांगोन होनना। नों आंखौ दा लाथ्र'हायै दुखु होलांबाय नों सना। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।